प्रब्लेम नार्जारिनो बिथांनो होआलासिनो दिनै दिलवार हुसेन बिथांनोसो होनाय जाबाय जेनाखि बे जेनखागोन आरो रोखाखा बिजेपिजों मारै बायजाखो अनजलि दैमारिनि बिथांनि खोथायाव जोङो दै गांग्रा मानसि नंला बिथांनि खोथाखौ जों बिसास खालामना बे जिबनाव आरो बिथांनि राजनितिया बबेजों खालामथों अनजलि दैमारि मुर्दाबाद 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 रबिराम नार्जारि जिन्दाबाद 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 दिनै जोङो गुमा समस्तिनि आङो सासे अर्गानाइजिं सेक्रेटारि डिस्ट्रिक्टनि दा बे हिसाबै आं फंनैसो खोथा बुंनो सानदों जोंना मैया प्रेसमिट लानाय जादोंमोन गुमा समस्ति हिसाबै जेनाखि केन्डिडेट हिसाबै जोंना राजखान्थि सारा बिथाङा मोननांगौ जादोंमोन जोंनि गुमायाव बेखौ एपिपिनिफ्राय बेनो टिकेट होआलासिनो गुबुननो होनायखाय बेखौनो जों खुद्रिसारदों एपिपि हिसाबै जोङो जिउ बावदोंमोन थैसोमदोंमोन जोंनि गुमा समस्तियाव जोङो फिल्ड बानायदोंमोन प्राइमारि दाजाबदोंमोन जोंनि बाहाय मोनफ्रोमबो प्राइमारियानो दङ जोंनाव खुसाहाटी प्राइमारि दङ मुसुलजरा प्राइमारि दङ आरो जलदुबा प्राइमारि दङ बे मोनब्रै प्राइमारिया जोङो जमा जानानै दिनै जोङो राजखान्थि सारनि हिसाबै जोङो सापर्ट होदों जोङो दिनै रिजनेसन होजोब्बाय जों एपिपिआव जों सापर्ट गैया आरो जोंनि जा टिम दङ जों गासिबो जोङो राजखान्थि सारजोंनो जों हेफाजाब होगोन मदद होगोन बेखौनो जोङो दिनै हाबाफारि लादों दा जोङो एपिपिनि जायै जों एपिपिनि जानानै जोङो हेंथा जोङो खुलिसारगोन जोंनि गुमा समस्तियाव जेनाखि जोंना केन्डिडेट हिसाबै राजखान्थि सारखौनो बयबो मोनथियोमोन प्राइमारिखौ मोनफ्रोमबो प्राइमारिखौ बिथाङा दाजोबदोंमोन खिन्थु लास्टआव मा फिथाइ जाखो बिजेपिनिफ्राय बायजानानै एपिपिआ बायजानानै गुबुन केन्डिडेटखौसो होनायखौ जों नुनो मोन्दों जेनाखि बेहा खुनु राइट्सआनो मोनथायानो गैयामोन बेहा गुमा समस्तियाव बेहा गेलेनोगोन बे जेनखागोन 100 बे जेनखानाय थेवबो बेनो बे बिथांनो मानो होखो जेनाखि जोङो गोबां खस्थ' खालामनानै जों कार्यकर्ता जों जमा जानानै खस्थ' खालामदोंमोन मोनफ्रोमबो प्राइमारियाव जों गिदिंजोबदोंमोन थेवबो बिथांनो होआलासिनो रबिराम नार्जारिनो बिथांनो होआलासिनो दिनै दिलवार हुसेन बिथांनोसो होनाय जाबाय जेनाखि बे जेनखागोन आरो रोखाखा बिजेपिजों मारै बायजाखो जे जायगायाव जोंहा एपिपि जानानै जोंहा देरहानांगौ बे खाखांलाबायमोन देरहानाया बे हिसाबै मारै दिलवार हुसेननो टिकेटखौ होनो सानखो फिलाय दा बिनि थाखायनो जोङो एपिपिआव दिनैफ्राय गैला आरो जोङो एपिपिनि मथ' जेनाखि पिस एन्ड प्रसपेरिटि बिदि दंमोन हो बेफोरखौ बिसोर नेवसिनानै आलदा आलदा थांखि लागासिनो बिजेपिजोंसो जों लास्टआव मा नुदों बिजेपिजोंसो बिसोर आखाइ हमनानै बिजेपिजोंसो एलायन्स हिसाबै बिजेपिजोंसो बायजानायखौ जों नुनो मोन्दों आरो जोंनि गुमा समस्तियाव रबिराम नार्जारि बिथांजोंनो दङ जों नांनानै थागोन बिथांनि थाखाय जों जुजिगोन जों नागारा जों बयबो खौसेथियैनो थागोन खिन्थु जों दिलबार हुसेनजों मावा आरो अनजलि दैमारिनि बिथांनि खोथायाव जोङो दै गांग्रा मानसि नंला बिथांनि खोथाखौ जों बिसास खालामना बे जिबनाव आरो बिथांनि राजनितिया बबेजों खालामथों खिन्थु जोंनि जे नाजाथाय बेखौ जों जेरैखि जाया देरहासार खालामगोन आरो जोंनि दावगानाया जेब्लाबो जेननाय नङा जोंनि नांगौथिखौ जों सुफुंनो थाखाय जोङो जुजिनानै ओंखारबोदोंमन दिनैहाय अनजलि बायद'आ जोंनि सिमांखौ सारखार खालामबाय नाथाय बिथांनि सारखार खालामनाया जोंखौ फेजेननो हाया जों जेननानैबो थाङा जों जुजिबाय थागोन जोंनि जुजिनाया जों देरहासार जागोन जेब्लायबो जों देरहासार जागोन